देखायनि र' जानोनो हाला जोबनोसै ses na'नो ternaini Sete. started Sete. ses Biasa sama mereka जोब्बाय खोबना दोनैनो र' न'आनो बायजोब्बायलै जोंहा न'आ हनै ओंखाम मैगङाबो सेस हाबजोब्बाय न'आनो बायजोब्बाय जोंहा गैला सेस लांदां लांदां mayo नै थालिर सालिर गैला अखा नै दै हाबजोब्बाय सेस गैला आसार तासारनि सेस अबस्था खाराब माने गोजौनिखौसो बुखारना लांदो आरोना बुखारनायाबो साइड फारसेल' अखा गाखांनानै लांगाब ओमफ्राय सिलायावनो दै जाजोब्बाय आरो दैया फैजोब्बाय बानपानि बायदि गिदिर अखा हाखादोंमोन ओमफ्राय नोंसिनिथिं फैदोंना फैयाखै कमेन्ट खालामना खोन्थाहरदो जोंथिंथ' जि गिदिर फैखाबाय न' बायलायलायनाय ओमफ्राय भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर